हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङै दं लोगोफोर आं नोंजोंनो मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरोना माने आङो नोंसिनि गुमैनाव फैबाय आरोना हाबा जानो होननानै माबा फेब्रुवारिनि 10 तारिखआवनो फैनाय जादों आं लोगोफोर ओमफ्राय हाबाया माला आं नोंसोरनो डाइरेक्टलि बुंला भिडिअनि गेजेरजों आं नोंसोरनो हाबाखौ देखायगोन दानो नङा एसे सम दंबावो खामानिखौनो दिनैनिफ्रायसो जागायदो नोंथांमोननो आं दिनै भिडिअखौ जि हायो देखायलांबाय थानो नाजानोसै थुदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागोन नै खागासिनो लोगोफोर नै जाना बिजावजालिया नैबेयाव लाब्रा भाजा आलु फ्राय मा संनो आने जानो गोनां माजो इ गाव गोजा नामा ना बिलाहिफोर होगोन आलु बिलाहि नुनानै खुदै गलायलांबाय आं आबैया आंनि मोननानै माबायसा मोनदों ओरैनो ना होनजा आरो नोंथाङा बाजै मोनना माबायसा मोनदों आरो नोङो इयाव मोनफिननो माबायसा मोनदों लोगोफोर आंनाव अमा बेदरा मिथिनानै दुन्दिया होबानो ओइ थुङै हाबदोलै दे गसंनानै मोनबाय आरोना लोगोफोर गेब्लेगोन मोजाङै मानि बुखादोना ओंखामा ओमफ्राय इयो बेदरा दासो फैदो हुदु मोनखांनानै गायदे नै केमेरामेन नायनोमोन यालायसै आंबो देना लाखाबाय लिट्रिं गेजायसे एवदो आरोना नासला मोनबाय बयलार आलु भाजा मोनबाय लोगोफोर आबै आबौआ दुगैबाय